Ayo. Udah mulai sampai. Halo लोगोफोर नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि गोदान भिडिअ बरायहरनाय थाबाय दिनै सानसेनि ब्लगखौ नोंथांमोननि गेजेराव लाना फैलायबाय आरोना फिसानो दिनै मा खालामगोन आं बेखौ नोंथांमोनजों एसे शेयार खालामनोसै आङो आलासि जानो फैदों आरोना न'आव गामियाव हेलौ आलासि फैदों जों आनै मोनाव ना आबै मोनाव आलासि फैदों ना सोरनाव आलासि फैदों सोर आनै मा आनै सान्दुनि मोनाव ओमफ्राय मामिया मा खालामदों माबा मावदों खामानि मावदों मा ओंख्रि जानाय फुङाव मा ओंख्रि जानाय नोंस्रा बेदर बाबाया अबाव थांदों खामानि मावहैदों आलासिया फैदों जोंहा ने दा मा ओंख्रि जायो देखायनोसै होनदो होना मैगं फोदों नैयाव मालाय गय फुलिया चन्द्रिका मा ओंख्रि होनदों इमा दाउ खिथाबासो आं खिथानो रोङो ओंखाम जानो ना जोसा ओंखामजों होनलाय जोसा ओंखाम दा मोनजाफेराखै नों जोसा ओंखाम मोनजाफेरबाय गिबियावनो मोनजाखादों खोमा बैग्रि जानो फैदों दे लोगोफोर खानैनिखौ सिरिखा आयो बै प्लास्टिक लाबोआखैना गोदाव आइदि गोथाव खोमा दा गोथाव ओमफ्राय मासे गोमोन गाहायावनो दङ आयो गोलैबायसो एफा माबा खनफिननांगोन आं खाग्रोनोसै र' खस्थ' जानांगौ नामा र' आयौ गुबुननि गेजेराव आयौ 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 हाजाया स्पिड दङ जाय सोदों खस्थ' खालामाबानो मोनजायाबा ओमफ्राय बाव जाजोबसिगोन उदै बुंनायसो जाबाय प्लास्टिक लाबोनो रोङाखै गलांजोब्बाय आंना बांसिन र' थाइबैसो मैया पक'रि गबोदों जोंना लामायाव 10 थाखानिया 10 थाखानि गबोदों 10 थाखा नङा 10 थाखा गबोदों पक'रि लामायाव गबोदों आं गोजाननिफ्राय सानबाय थादों लस मोनथारदों आं नै दुन्दिया मा होनो सामब्राम बिलाइ लानानै फैखादों दै जिङाव सान्दुं गोसा जानोलै नै सिखाबो लाबोआखै आरो सिफ्लेदो इयावनो आलदा सिफ्लेसै आलदा गबाव बेसेबां जानानै फैदो बै सान्दुंनि सायाव सफैबाय दे नोंनि दैया जिजोबसिगोनथ' माबाया लेखाया जि दैया सोनांबाय दै खाथि दंखायो दैमा जिरिं ना मा होनो जिरि लेखाया जिग्लंसो मोनसे राननो आंना गावनिसिम थाइसे जानो सिफ्लेना जादों हनै हारसिं सोरबा सिफ्लेना होदों आं सिफ्लेयाखै आंनो गांसे जादों ब्रा नों आं सिफ्लेनो माथो लेखा माने जों मोनसे टेक्सास लाबोनांगौमोन ना नै हायावसो जिफ्लंजोब्बाय आलु बिसोनाखै जों गामियाव फै मा होनो बिफां जानोबा फिथाइ जानोबा ओरैबायदि बिफां दं बे गोथाव थावनाय दं आरो मा होनो नायनो दंबावो
मेरला दंदंनाया बिदि हानो हायाना गोजौ बिदि गाहाय आरो जों हानाया जोंना फाजाया बुरजा आं मोनसे सासेसिम ओमफ्राय जि मोजां बाजिया ओमफ्राय आङो आखाइया दा जासिगोन आरो लेखायाव नारसिन नाङा ओरैनो नारसिनासै आं ओंखायनोथ' जिफ्लंगोन ना रसनि आखाइ खोमायो लिरनो बाबाथाय माहाय गेलेनांगौ जानो हायाब्ला माखासे जानो हायालै माखासे उखुलनायाव आखाइ सुहैगोन जों दा लगोन सुनांसिगोन आंबो आखाइ याम्मी ना मा नांगौ गोदै गोसा बानलु नै उदांखा जि मोजां ने सेरे बे फाननाय बायदि ने फटक मोनसे लानांगौ इयाव जों गामिनि दै Ada subur na? Ada bisa. I love Maga Festival. Yaw lansay bar. Saya gorong saya. Minta pandu lagi boleh. Ini apa belum ke? Ile. Ya. Ekspon dah baca kayak mana sih baru kan lo dong, mana deh.